एबसुनि बाख्नायजाथाव हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि लाना खामानि मावगासिनो दं। बेनिनो मोनसे बाख्नायजाथाव खामानि महरै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ गरेस्वर दख'रा एबसुआ सानसेनि हाबाफारिजों बागदबा गेवलां फोथाराव मोजाङै खुंफुंलाङो। बे जोलुर बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो गाहाय आलासि महरै 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा। थि बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि। माननि आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बापुराम बर', गेलेमु नेहाथारि दैथुन नार्जारि, गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिचरन बसुमतारि, बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारि, गरेस्वर बियाब बाथौ गुथुमनि आफादगिरि हरेस्वर बर'जों लोगोसे गोबां आलासि बिथांमोनहा बाहागो लायो। जोबथा जोलुर बादायलायनायाव हालंबारि FC गल 3 आरो थांगाबारि FC 2 नि गेजेराव जाना थाङो आरो हालंबारिया 3 गलाव देरहायो। गरेस्वर दख'रा एबसुनि आफादगिरि मानब चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि जितेन बर'आ बे जोलुर बादायलायनायाव लैहोर लैहोर फैना मदद आरो थुलुंगा होफैनायनि थाखाय बयबो रायजो राजाफोरनो साबायखर बावो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावथांखिजों लोब्बा लाखिनानै जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनायखौ गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बागदबा गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों। दा बे बादायलायनायाव फाइनेल गेम जागासिनो दङ। बे हालंबारि आरो थांगाबारि गामिनि जि 13 बोसोर बैसोनि सिंनि गेलेगिरि बिथांमोना गेलेगासिनो दङ दायो। दा बेनो थांखिया जे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गेलेनाय बिथिङानो जा फरायनाय बिथिङावनो जा गासै बिथिंखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। दा बे लेखा जि गेलेनाय बिथिङाव जोङो नुदों थांनाय बोसोराव जि I लिग गेलेनो हानाय बा इन्डियान लिग गेलेनो हानाय प्लेयार बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि बादायलायनाय बे बादायलायनायनिफ्रायनो मोनहैनो हादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गिदिर थांखियाव जोंबो हेफाजाब होनाय बायदि गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि जा ओंखारो बेखौ जों नोजोर होनानै जोंबो बे गेलेनायखौ दिनै बेयाव जागायदों। बे बादायलायनायनि उनाव आरोबाव स्टेप हिसाबै माबायदिहाय नोंथांमोना बेखौ लांनो सानो? बेनिफ्राय जिल्लायाव थांगोन बिथांमोना जोंनि दख'रानिफ्राय 17 गेलेगिरि बिथांमोना थांगोन बा सागुवा गेलेनो मोनगोन बेयाव। दा गेलेनो मोननायनि उनाव बेयाव जुदि मोजाङै सायख'जायोब्ला बिथांमोनखौ बड'लेण्ड FCआव गेलेनो मोननाय जागोन बा देरहानायनि उनाव जि सेन्ट्रेल लेभेलनि मिरु लेभेलनि जि गेलेनाय बेयाव जुदि गेलेनो मोनोबा बिथांमोना बेनि उनाव बिसोरो बड'लेण्ड FCआव जायगा मोनगोन गेलेनो आरो बे बड'लेण्ड FCनि प्लेयारफ्रानो मोजां गेलेनो हायोबा इन्डियान लिगाव सायख'जायो। दा बे लेखा बेखौ नोजोर होयोब्ला जोंनि ओनसोलनि गथ'फ्राबो जाहाथे मोनो बेखौनो जों नोजोर होनानै बे दिनै बादायलायनायखौ जों बेयाव खालामनाय जादों। बेसेबांसो हानजाया बेवहाय बाहागो लादों? बेयाव दिनै मोन 7 हानजाया बाहागो लादों। दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों? बे हाबाफारियाव दिनैनि जोंनि हाबाफारिखौ बेखेवना होदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां मिलनियार बर' सार बिथाङा आरो लोगोसे जोंनि बड'फानि जि मुसुखायाव बिबार बावनाय बे मुसुखायाव बिबार बावदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां लकेश्वर बर' बिथाङा आरो जोंनि दायो फाइनेल गेमनि बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों जोंनि 30 नं गरेस्वर समस्तिनि MC बिथां दैथुन बर' बिथाङा बाहागो लादों।